जुदि सुक्तिया टाइम मथे मावफुंजायाबा सोमावसारनाया जागोन आरो सोमावसारनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो रेडि NDFBनि रिहेबिलिटेसननि मेटार केस उइथड्र खालामनायनि मेटार आरो सा 6 CBI आदालताव जायफोरा दिनैबो जेलाव दङ रन्जन दैमारि आरो 6 आदार्स बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ BTC BTR कार्बि आंलं दिमा हासाव मोनथाम सिक्सुडेलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि बाजेट सेसनाव भारत सरकारा बे खामानिखौ मावना होनांगौ जोङो रेज खालामबाय जोंनि बर' माहारियारि आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय गोरा गागि दैदेनगिरि मानगोनां दिपेन बर' सारा सोमावसारफिननायनि खोथा बुंफैदों। दा मा रोखोमनि बा मानि थाखाय सोमावसारफिनगोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायला आरो जुदि सुक्तिया टाइम मथे मावफुंजायाबा सोमावसारनाया जागोन आरो सोमावसारनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो रेडि NDFBनि रिहेबिलिटेसननि मेटार केस उइथड्र खालामनायनि मेटार आरो सा 6 CBI आदालताव जायफोरा दिनैबो जेलाव दङ रन्जन दैमारि आरो 6 आदार्स बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ BTC BTR कार्बि आंलं दिमा हासाव मोनथाम सिक्सुडेलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि बाजेट सेसनाव भारत सरकारा बे खामानिखौ मावना होनांगौ जोङो रेज खालामबाय बर' कसारी काउन्सिलनि जिखिनि आद्रा थानाय जि गामि दङ बेखौ थिसननांगौ बिसायख'थि खुंनांगौ आरो बिसायख'थि खुंनानै फुल फेजेड स्टेटास होनांगौ दुलाराय बर' फरायसा आफाद इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन NDFB वेलफेयार एसोसिएशन जोङो मोनथाम बर' सिगनेटरि आफादा भारत सरकारजों बर' एकर्ड BTR एकर्ड 2020 बे गोजोन गोरोबथानि सुक्ति मावफुंनायनि सायाव भारत सरकारनि जइन्ट सेक्रेटारि नर्थ इस्ट नीरज कुमार बानसद बिथांनि मासि लानायाव आसाम सरकार BTC सरकार आरो बे गासै आफादफोर स्टेक होल्डारनि मोनसे सावरायनाय जानानै थाङो ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं आरो बेयाव गुबैयै जे एकर्ड मथे 6 सिडुलनि एमेन्डमेन्टनि बाथ्रा जों बुंबाय थादोंमोन जे 125 आर्टिकल 280 जों दिनै बुंदों जे 125 आर्टिकल 280 बेखौ जोङो सोदांनानै 125 होनना बुङोब्ला 10टा 6 सिडुलनि बाथ्रा फैयो आरो बिथांमोना बुङो जे त्रिपुरायाव प्रब्लेम दङ स्टेटआ मिजोरामाव प्रब्लेम दङ मेघालयआव प्रब्लेम दङ बेखायनो BTCनि BTRनि मोर अट'नमि मोर फाइनान्सियेल पावारनि थाखाय सीमा बारायनांगौनि थाखाय बे गासै मेटारखौ लानानै 6 सिडुलनि एमेन्डमेन्ट नांगौ आरो मोर अट'नमि जोंनो नांगौ 125 सोदोबखौ जों दिनै बाहायाखै आरो बेखौ जों रिजेक्ट खालामदों गोदान बेयाव क्ल'ज लाबो गोदान बेयाव एमेन्डमेन्ट लाबो आरो गोदान एमेन्डमेन्टनि गेजेरजों BTC BTR कार्बि आंलं दिमा हासाव मोनथाम 6 सिडुलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि बाजेट सेसनाव भारत सरकारा बे खामानिखौ मावना होनांगौ जोङो रेज खालामबाय बर' कसारी काउन्सिलनि जिखिनि आद्रा थानाय जि गामि दङ बेखौ थिसननांगौ बिसायख'थि खुंनांगौ आरो बिसायख'थि खुंनानै फुल फेजेड स्टेटास होनांगौ कार्बि आंलंनि ST हिलनि इस्युखौ जों रेज खालामदों 2003आव दंमोन 2020आव दङ दिनै 25टा बोसोर जाबाय बे इस्युआ मानो दाबो रिजल्भ जायाखै आरो मोनद' हारिनि मेटारखौ जुदि माने मुभ खालामदोंबा कार्बि आंलंनि कार्बि आरो बर'नि ST हिल आरो प्लेननि इस्युआ जिहेतु जों ST खा आसामावसो बियो माने बाइफार्केसन जादों बे खामानिखौ मावनांगौ होननानै जों बुंदों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खोथाखौ जों रेज खालामदों रनस पेगुनि चेयारमेनशिपआव BTC काउन्सिल बर' कसारी काउन्सिल आसाम सरकार एबसु माने NDFB UPPL आरो बर' थुनलाइ आफाद जथायै जोङो सावरायनो थाखाय दाबि दैखांदों लोगोसेनो जि फरेस्टआव हा होनांगौ आरो बेजों लोगोसे NDFBनि रिहेबिलिटेसननि मेटार केस उइथड्र खालामनायनि मेटार आरो सा 6 CBI आदालताव जायफोरा दिनैबो जेलाव दङ रन्जन दैमारि आरो 6 आदार्स NIAनिखौथ' हगारबाय नाथाय CBIनि दाबो दङ बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ बेखौ जोङो दिनै दाबि लाखिदों आरो 1500 कोटि थाखानि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि ट्राइबेल इउनिभार्सिटि बा नोङो नेरिम्स बानायनांगौ आरो NIT बानायनांगौ बे गासैखौबो जोङो मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो दाबि होदों रिक्रुटमेन्ट रेलि खालामनांगौ बिनि थाखायबो दाबि होदों दिनैनि रायलायनाया मोनसे रिभिउ मिटिं आरो बे रिभिउ मिटिंआव जों बुंदों जे 6 बोसोर जाबाय एकर्डआ आरो बेयाव भारत सरकारा जि कमिटमेन्ट लाखिदोंमोन कमिटमेन्ट मथे माखासे मावदों माखासे मावाखै आरो मावैनि थाखाय जों दिनै खुद्रिदों दुखु मोनदों आरो जोङो जइन्ट सेक्रेटारि बिथांखौ खावलायदों हम मिनिस्टारजों रायलायनांगौ हम सेक्रेटारिजों रायलायनांगौ सल्भ जानांगौ जाहाथे सुक्तिखौ खालामनानै सुक्ति खालामनायनि मुङाव जोंखौ जाहाथे थगायनायनि बा लामा आन्दायहोनायनि परिकल्पनाखौ जाहाथे दाखालामथों जों बेखौ बुंदों जे सुक्तिनि फिथाइया थायनांगौ
आरो गुबै दफायानो दाबो मावफुंनो थाखाय आद्रा जानानै दङ बे खोथाखौ दिनै जोङो बुंबाय आरो जुदि सुक्तिया टाइम मथे मावफुंजायाबा सोमावसारनाया जागोन आरो सोमावसारनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो रेडि